लोगोफोर नोंथांमोना जिनाखि ससियेल मिडियायाव गोबां बेफोरबायदिनो दावराव दावसि नुबाय दंमोन नङा होनबा सोरबा बायदिया फैनो हायासै दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हायासै सोरबा बायदिया गोसोआव गाज्रि साननानै दं नोंथांमोना गाज्रि साननाङा इन फिउचाराव सिगाङाव जिनाखि जानानै थांबाय बेफोरखौ ज्राब दोनलायनानै बावलायनानै जोङो गोरोन्थिखौ निमाहा होलायनांगौ दा प्रकाश ब्रादारनिसिम आं मोनसे सोंलु सोंनो सानो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जायफोरा माने इउटुबार दिनैनि बे मिटआपआव फैनो हायासै दा बिथांमोनखौ मा मेसेज होनो सानो इउटुबाव जायफोर फैनो हायाखै आं बिथांमोनखौ मेसेज बेखौनो होगोन जेबो नङा नोंथांमोना माबा मोनसे बेस्थ' बा माखासे एग्जामनि थाखाय माखासे खामानिनि थाखाय सोरबा आउट अफ कान्ट्रिनि थाखाय थांनायावहाय गावबा गाव बेस्थ' रथ'लाय एसे भिडिअ बानायदों नालाय एसे बारदावनाय जायो नालाय थ' बेयावहाय माने बेखौनो बुंगोन बिथांमोना फैनो हायाखैबाबो जेबो नङा इट्स अके जुमबो जों खनसे फेसिलिटि होदोंमोन नाथाय आं जेब्ला जुम होदोंमोन अब्ला बे समावहाय जुमा डिसकानेक्ट जानानै नेटआ प्रब्लेम जानो हाबाय बेनिखायनो डिसकानेक्ट खालामनो गोनां जाबाय इउटुबाव होदों इउटुबावबो इभेन नेटनि प्रब्लेम जादोंमोन अब्लाबो जों बेखौ सोलिथाबबाय 3 आवार्स बेसेबांसिम थांबाय जों बेखौनो मेसेज होगोन आरोना रायजो राजानिसिम बा इउटुबार जोंनि लोगोफोरनिसिम नांलायबाय थानाया मोनसे सलिउसन नङा बे मोजां नङा जेरै जोंहा नांलायबा गोबां खहा जायो नोंनाबो बरनाम जागोन बेसेबां नांलायनाया बरिंसो मोनसे बरिं जालांबाय जों साननो हागौ बिराद इन्टारटेनमेन्ट जुदि माबा मोनसे पइन्ट होनायखौ जुदि बुजिलायनानै जुदि येस आंनि गोरोन्थि बेखौ गनना लालायोब्ला अब्ला गोलावसिन थांनो दरखारानो गैया आं बेखौ सानो आरोना स' जि जाबाय बेफोरखौ बावगारदो बिनि थाखायनो बे बड' इउटुबार मिटखौ लानाय जादोंमोन जुदि आंबो गोरोन्थि मावदोंबा आंबो दिनै बेखौ बावगारबाय नोंबो जुदि गोरोन्थि मावदोंब्ला नोंबो बावगारदो बिनि थाखायसो बे इउटुबार मिटखौ लानो गोनां जादोंमोन सोरबा सासेया अंखार जानानै जुदि फैयाखैब्ला सोरबा सासेया माबा मोनसे बेस्टनि थाखाय फैयाखैबा बेवहाय जेबो बुंनो गोनांथि गैया माने फैयाखै बिसोरो माबा मोनसे बेस्टनि थाखाय फैयाखै आरो अंखार जाना थादोंब्ला आंथ' बै बिसोरनि गोसोआव थानानै नायनो हाला नङा होमबा सोरबा खायसे मानसिफ्रा माने एग्जाम गैयाबाबो एग्जाम दं होनना बुंगोन सोरबा मोनसे खामानि गैयाबाबो खामानि दं जालायगोन नङा होमबा सोरबा सासे मानसिया खामानि गैयाबाबा माबा मोनसे दंबावो होननानै फैयालासिनो थानायखौ बाहाना स' बेफोरखौ आं जेबो बुंनो थांला आं जास्ट बेखौल' बुंगोन प्लिज अननानै इउनिटि जानि दे जों खौसेथि खामानि मावनि दे माखासे पइन्टखौ लानानै बिदि बुंस्लायस्लाय माने जों मा फोरोंगोन जोंनि इयुन इउटुबारफोरखौ जों खौसेथि जानि ना नङा होमबा दिनै दैमुआ आंखौ बेसेबां बायदिसिना बुङोमोन दिनै बियो फैबाय आंजों लोगो जाफैबाय बा जों फंबाय आंखौ आदा सरि होननानैबो बुंबाय लोगोसे बिथाङा दिनै बेसेबांबा गावनि हिन्जावखौ लानानैबो फैबाय गोबां मोजां खामानि मावदों बेबायदि दैमु बायदि जानो जानांगौ दैमुआ जेरै सिगाङाव गोरोन्थि मावदों बेखौ बुजिबाय बिथाङा स' बेबायदि आं बयखौबो जाजानो लुबैयो जाहाथे गावनि गोरोन्थिखौ बुजियो बेबायदिखौनो आङो बे बाथ्राखौनो बुंनानै बे मेसेजखौ होनो सानो थ' बेवहाय सोरबा साफा सानैया आरोना माने गाज्रि हेट कमेन्ट खालामदों बिथांमोना बुंदों प्रकाश आदाया माबा मोनसे इउटुबनि फारसे रुल्स एन्ड रेगुलेसन दागोननो माबागोननो अनेक गाज्रि कमेन्ट खालामदों आरो आं रुल रेगुलेसन दाबाय जानो बिनि फारसे प्रकाश आदाया मा बुंनो सानो आं बेखौ मोनसे खोथा जोंनि फार्स्टआवनो नों बेयाव फैनानै दिनै माबायदि मोनो आंथ' बेयाव फैनानै नोंथां प्रकाश आदानिसिम आंनि गोजोननायखौ जासिबाय आरो लोगोसे आंनि जेसेबांनाखि इउटुबार्स लोगो नोंथांमोन दङ आंनि भिडिअखौ अनसायो जायफोर बिथांमोननिसिम थेंक इउ होनो सानो जों बयबो खौसे जानांगौ दा प्रकाश आदाया जि गोरोन्थि मावबाय बिथांखौ नारसिनबाय थाब्लाल' जाया सोरबायाबो मोननैथिंबो भिडिअखौ नायनांगोन सोरनिया राइट सोरनिया रं बिनिफ्रायसो जोङो मोनसे बाथ्राखौ बुंबाय आं जे मोनसे बाथ्रा बुंदों माने इउटुबार जानाय नङा बेवहाय मोनसे पइन्ट गोरोन्थि जादों स' आं बेवहाय माने जि बुंदोंमोन बेखौ फुल भिडिअ नायोब्ला बेखौ मोनथिगोन आरोना बुजिगोन जे मानि थाखाय बुंदों जे खौसेथि जानो थाखायसो बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरो लोगोसे आं बिनि थाखाय मोनथाम भिडिअआवबो बा मोननै भिडिअआवबो आङो सरिबो बुंखाबाय आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंगोन बे बुंनायावहाय रावहाबो खहा जायाखैमोन एसेबां बेखौ सोरनिबा माबा मोनसे बुंलायनाय सोरबा आरो मोनसे बाथ्रा आं नोंनि दारै बुंगोन जे रावनाबो इउटुबार रावबो बिमा बिफानि नङा इउटुबार रावबो बिमा बिफानि नङा जानो नंगौ मानो होनोबा इउटुबखौ मानसियासो दिहुनदों जाय मानसिया दिहुनदों बिनो बिफा आमेरिकाया मोनसे कान्ट्रिसो आमेरिकाया मोनसे कान्ट्रिसो आमेरिकानि सिङाव थानाय सासे जाय बर' सुबुं नङाबाबो जाय बेलेग जाथि बा बेलेग इंलिसमेन बेबो मानसि स' बिथाङा बानायदों अब्ला बिथाङा बिफा जाहैबाय नङा होमबा स' इउटुबखौ जाय बानायदों बेनो बिफा स' खायसे सुबुङा बुंनो आंखौ बुंनांगौमोन इउटुबा प्रकाशनि बिमा बिफानि नङा होनना बुंनांगौमोन बुंबा जागौमोन खिन्थु बेवहाय इउटुबार रावबो बिमा बिफानि नङा होननाया गोरोन्थि जादों जायफोर बुंदों आं बेखौ दा नामखौल' बुंला बे गोरोन्थि जाखादों आरो लोगोसे नों बेवहाय फैनानै आंखौ रुल्स दानाय नुदों जानो नुवाखै
आरो बेयाव फैनानै नोंहा माबा मोनसे दुखु जादों नामा? जेबो दुखु जायाखै आं बेवहाय माने इउनिटिखौ नुदों जेनाखि जोङो गावजों गाव माबा मोनसे गाज्रि सानलायनाया दिनै माने क्लियार जाबाय दा नोंथांमोनाबो बिदिनो माने गाज्रि गोसोआव गाज्रि साननानै लानाङा जायफ्रा न'आव आरो मोनसे बाथ्रा बेवहाय सोरखौबा नों पलिटिकेलि मानसि नुदों नामा? पलिटिकेलि मानसि आङो नुवाखै बेवहाय थ' बेखौनो बुंनो सानो आङो जों बयबो खौसे जानांगौ खौसे जाब्लासो सोरनिबा बिपद आफदाव जोङो मदद खालामनो हायो हारसिङैथ' रावबो हाखाया नङा होमबा हारसिङै रावबो राजा जानो हाया फोरजाफोरबो थानांगोन फोरजाफोर थाब्लासो राजाबो जानो हायो नङा होमबा आरो मोनसे वान साइड टु साइड होनो आं नोंनि दारैनो मोनसे भिडिअ बानायनि जे बे भिडिअखौ कमप्लिट होबानो जाबाय गासिखौबो ओमफ्राय माने आङो बेखौ बुंनो सानगोन नोंथांनाव मोनसे भट दङ अके दाना पार्टिया मोनथाम बिजेपि इउपिपिएल आरो मा बिपिएफ बा मोनब्रैखौनो हमना ला कंग्रेस दाना नोंनाव मोनसेल' भट दङ अब्ला नोङो भटखौ सोरनो होगोन नों बेखौ सोरनोबा खोन्थागोन आरो खोन्थाया नाथाय नोङो जुदि जायनो मोनसेल' सासे मानसिनोल' मोनसे पार्टिनोल'सो होगोन नङा होमबा अब्ला नों जुदि जायनो होदों होनबाथ' नों गुबुननि बिनि वान साइड जाबाय नोङो वान साइड जागोन जायाखै बिदिबाथ' वान साइड जाहैबाय अब्ला जायफोरा मानसिफोरा सोरनो भट होदों बेखौ बुंना लायैनि थाखाय मोनसे बे वान साइड बायदिनो खिन्थु बयखौबो आं बुंगोन जायफोरा मानसिफ्रा बेबायदि सानदों गावसोरनो वान साइड दा आं बेखौ बुंनो लुगैयो जाहाथे जोङो जुदि नोङो गावनि हारसिंल' थाखाय सानाखैब्ला बर'नि थाखाय सानदोंब्ला जोंनि बर' हारिया गेरेमसा महरै थांनानै थानांगौब्ला रायजोआ माखौ लुबैदों नैबेखौ नोंथांमोना नायनानै बा रायजोनि लुबैनाया मा रायजोनि साननाय हनाया मा बेखौ होनानै नोंथांमोना सापर्ट खालामा नोंथांमोननि गोसो नङा होमब्ला दिमुनि चेनेलनि दारै आं बे बाथ्राखौ बुंगोन आरो ना बेनो आरो आंनि बुंनांगौआ आं दिमुनि दारै मोनसे चेनेल बेखौ बुंबावनो सानो दिमु नोंथाङा बेयाव फैनानै जेब्लानिफ्राय आगान होजेनदों जेनेबाथ' नोंथाङा आंखौ सिगाङावहाय जि बायदिसिना भिडिअ बुंखांनायनि उनावबो माखासे जास्ट खालामनायनि गेजेरजोंबो आं दिनै नोंथांनि चेनेलनि मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो नोंथाङा बेयाव फैनानै आंनि माबा मोनसे लाबा नुदों नामा बेयावथ' आं जेबो नुवाखै दा आङो बेवहाय माने मोनसे जोंनि बर' हारिया मोनसे ओरैनोथ' गेरेमसा हारि होननानै बयबो मिथिखायो नङा होमबा मोनसे जोङो इउनिटिखौ नुदों जों गावजों गाव माने निमाहा होलायनायखौ जाय मानसिया बे बुंग्राया बुंबाय थादों न' सिङाव थानानै एन्जर बायदि माने मावजि बायदि बे बुंग्राया बुंबाय थादों बेखौ डन्ट केयार खालाम रायजोफ्राबो एसे बुजिलाय जाय मानसिया माने सिखाव खामानि मावो हमनानै ला सिखाव नङा दे गोबाङानो सिखाव नङा माने एगजामपोलावसो बुंदों आरो आं गोरोन्थिबो जानो हागौ नोंथांमोना निमाहा होब्लानो जाबाय माने जाय मानसिया माबा मोनसे मावखुमायो बिथांमोना माने साहस जाया आरोना मानसिफोरनि सिगाङाव ओंखारबोनो रायजोफोरनि सिगाङाव साहस जाया दा बिनिखायनो नोंथांमोना बेफोरखौ सानालासिनो जायफोर माने गोरोबनो गोसो दङ बर' जाथि थांनानै थानो गोसो दं जायफोर माने जोंनि इउटुबार मिटआपआव फैनो गोसो जादोंब्ला बिथांमोना फैनो हायासै न' दाउट नोंथांमोना सापर्ट खालाम बिदिनो जोंखौ आरो जोंबो सापर्ट खालामगोन जोंबो मोजांनि थाखाय मावलांनो नाजागोन दा प्रकाश आदानिसिम आङो साबायखर जासियो गोबां इउटुबार्सफोरखौ दिनै खौसे खालामनानै जिनाखि दिनैनि मिटआपखौ खालामबाय जाहाथे इन फिउचाराव आं बेखौनो बुंनो सानो रावबो प्रकाश आदायानो होन आंनो होन सोरबा सासे आदा मेहेरानो होन माबा मोनसे भुल मावफ्लाङोब्लाबो बुंनाया गोरोन्थि जाफ्लाङोब्लाबो भिडिअ बानायनानै दाराय मानो होनना बुङोब्ला फन नाम्बार दं फन नाम्बार बिनानै बुजायहरब्लानो जाबाय आदा नोंना एसे गोरोन्थि जाबाय बेफोरबायदि बुंनायखौ भिडिअ खालामहोनोब्ला रिमुभ खालामहो दा बिदि भिडिअ बानायबाय थायोब्ला जों गावजों गावनो दावराव दावसिया बांसिन जायो दा बेखौ आङो मिथिनानै दिनै फैबाय खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो आं दसे सम बेनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय आं जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय